दिनै आङो प्रथमावनो प्रिन्ट मिडिया आरो इलेक्ट्रनिक मिडियानिफ्राय फैनो हानाय नोंथांमोननो साफ्रोमबो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखरखौ बावग्रोबाय। दिनै 23 अक्ट' 23 जुन दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे UPSC APSC कोचिं सेन्टार मीन फर कोचिं क्लासेस नैबेखौ जों इन'ग्रेसननि थाखाय दिनै दिनखौ थिग खालामनानै जों इन'ग्रेसन खालामखांबायबो। दा बे कोचिं सेन्टारा सोरजों जों लोगो लाफानानै खालामनाय जादों बेयो जाहैबाय जोंनि गुवाहाटीनि मोनसे तक्षशिला स्कुल अफ सिभिल सार्भिसेस बै मोनसे कोचिं सेन्टारनि जों लोगो लानानै मोनसे एग्रिमेन्टआव फैदों। जोङो एग्रिमेन्टखौ जों कयेक मासनि सिगां खालामनाय जादों आरो फर्मेलि दिनै जोङो जोंनि नैबे कोचिं सेन्टारखौ माखासे स्टुडेन्टखौ सिलेक्शन खालामनानै एन्ट्रेन्स टेस्ट लादों। बिसोरनिखौ सिलेक्शननि प्रसेसआ बिसोरखौ जों एन्ट्रेन्स टेस्ट बसायनानै 30 नाम्बार अफ स्टुडेन्ट्स एसपिरेन्ट स्टुडेन्ट्स अफ सिभिल सार्भिसेस जों सिलेक्शन खालामनानै मोननो हादों 30 आरो बिनि बादैबो सोरबा जुदि पेमेन्ट होनानै जुदि बाव एडमिशन लानानै लानो गोसो दङब्ला बिसोरखौबो जोङो नाजावदों बा आजावदों आरो कोचिं क्लासनि थाखाय। दा जोंहा मेइन खोथा जाहैबाय बोरै नैबे स्टुडेन्टफोरखौ लानानै जों बोरै आवगायलांनो जों बेखौ जोंनि गेजेराव मोजाङै रायज्लायनानै बे जिनिसखौ खालामलांगोन। खिन्थु बेल'खौनो जोङो मिथिहोनो लुबैयो दिनैनि दिनाव जोङो बेखौ फर्मेलि अफिसियेलि जों दिनै इन'ग्रेसन खालामबाय आरो कोचिं क्लासखौ। आरो बियो फार्स्ट एभार माने फर्मेलि इस्टाब्लिश्ड कोचिं सेन्टार बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेयो जाहैबाय इन कलाबरेसन उइथ दा तक्षशिला स्कुल अफ सिभिल सार्भिसेस बेखौ लोगो लानानै जों बेखौ फर्मेलि दिनै बेखेवनाय जाबाय। दा आसा खालामो जों जाय छात्रफोरा जाय एसपिरेन्ट स्टुडेन्टफ्रा दिनै जइन खालामनानै क्लासखौ लानो थाखाय दिनै फैजेनबाय बियो जालांबाय थाबाय थासिगोन बे क्लासआ आरो बे क्लासआ लाजागोन जोंनि बे तक्षशिला स्कुल अफ सिभिल सार्भिसेसफ्रा माखासे डेडिकेटेड एक्सपिरियेन्स थानाय माखासे माबाफोर दङ टिचारफोर दङ बै बिथांमोनानो मोननै मदै मोनसे जाहैबाय अनलाइन आरो मोनसे अफलाइन मदजों क्लासखौ लानाय जागोन। मासाव जेन'बा जोङो अफलाइनखौ खननै बा अनलाइना बिदिनो जाबाय थागोन आरो जेब्ला जों नांगौ होननानै सानो होनबा बिसोरजों रायलायनायनि गेजेरजों जोङो अफलाइन क्लासखौ बारायहोनायनिबो चान्सआ दङ आरो बेफोर गासिबो स्टुडेन्टफोरनि मोजांनि थाखाय आरो फर दा बेटारमेन्ट फर दा बेनिफिट अफ द स्टुडेन्टस अनलि। आरो जेखौ नांगौ बे मथै जोङो अन द बेसिस अफ रिक्वायरमेन्ट विल एरेन्ज एभ्रिथिं एन्ड एकर्डिंलि। रेजिस्ट्रार सारा दानो माखासे बाथ्राफोरखौ अलरेडि नोंथांमोननो फोरमायखाबाय। लोगोसे बे समाव जों दंफायो तक्षशिला सिभिल सार्भिस कोचिं माबानि इन्स्टिटिउटनि मानगोनां सिअ बिथाङाबो जोंजों दङ आरो बिथांनि टीम दिनै जेरैबायदि फोरमायदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया गोबाव समनिफ्राय नाजावबाय थादोंमोन माब्रै बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफोरनो मोनसे सुबिदाखौ होनो हायो कोचिंनि गेजेरजों। बे कोचिं सेन्टारखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय गोबाव समनिफ्राय नाजाबाय थादों नाथाय जोङो थांनाय समफ्राव बेखौ हायाखैमोन नाथाय दिनै बेयो गमामायैनो मोगथाङाव फैबाय आरो बेखौहाय दिनै जों जे स्टार्ट खालामनो हाबाय बियो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोग्गाथाव बाथ्रा आरो बेहाय जोंनि मानगोनां रेजिस्ट्रारआ फोरमायखाबाय जे मेनि गोबां स्टुडेन्टफोर दंमोन जायफ्रानाखि बे कोचिं सेन्टाराव फैनो थाखाय गोसो जादोंमोन नाथाय जिहेतु जोङो मोनसे रिटेन एग्जाम लाबाय बे रिटेन एग्जामनि गेजेरजोंसो जोङो जोंनि एसपायरेन्टफोरखौ दिनै सिलेक्ट खालामदों आरो जायफ्रा मोजां नम्बर मोन्दों बिथांमोनखौहाय दिनै जोङो सिलेक्शन खालामबाय आरो जेखौनो जों फोरमायदों जे जोङो 30 स्टुडेन्टखौ फार्स्ट बेचआवहाय 30 स्टुडेन्टफोरनो मोनसे खाबुखौ होदों जाहाथे बिथांमोना फ्रि कोचिंखौ मोननो हायो। दिनै जों नायब्ला नुनो मोनो जोंनि बे ओनसोलावहाय बेबायदि सुबिदाफोर गैयिनि थाखाय गोजान जायगायाव थांनानैहाय बेबायदि गावबागावहाय गोबां बेबायदि इन्स्टिटिउटफ्रावहाय मुं थिसननानैहाय बे कोचिंफोरखौ लानो गोनां जायो। नाथाय दिनै बे जायफ्रा थांदों सिगाङावहाय बिसोरो गोबां थाखा फैसा बाहायनानै थांनो गोनां जादों नाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया दिनै मोनसे खाबुखौ होदों जाहाथे बे एखे कोचिंखौहाय गावनि जायगायावनो मोननो हायो बे सुबिदाखौ दिनै होनाय जादों आरो बाहाय जोङो जे सुबिदाखौ होदों पार केन्डिडेट 30,000 फ्रि कोचिं जे फी बेखौहाय होनाय जादों। स' अलमस्ट जिहेतु जोङो 30 स्टुडेन्टखौ फ्रि कोचिं होगासिनो दं बड'लेण्ड इउनिभारसिटिया बे खेबावहाय 9 लाख बाहायनानै बिसोरनो बे सुबिदाखौ होनाय जाबाय आरो जोङो बेखौनो मिजिंथिदों फैबाय थानाय समावहाय बांसिन स्टुडेन्टफ्रा जेब्लानाखि मिथिगोन मानोना जोंखौ प्रमट खालामनो हायाखै बारा गुवारै जों मिथिहोनो हायाखै जानो हागौ फैबाय थानाय समाव लासै मिथिलांगोन आरो
पार्टिसिपेट जोंनि फरायसाफोरनि पार्टिसिपेशना बांसिन जागोन बांसिना नाजागोन बाहाय फैनो थाखाय बे 30 जे फ्री कोचिं जों होगासिनो 30 स्टुडेन्टनो बेल' नङा बेजों लोगोसे देग्लाय जायफ्रा थालांबाय सोरबा जुदि इन्टारेस्टेड स्टुडेन्टफोर दङ बे कोचिंआव बाहागो लानो थाखाय बिथांमोनाबो फैनानै बाहागो लानो हागोन मानोना जोङो अलरेडि 20 स्टुडेन्टफोरनि मुंखौ फोसावखाबाय जायफ्रा वेटिं लिस्टआव दंमोन बिथांमोना जुदि गोसो जायोबा फैनानै पेइड एडमिशननि थ्रुयै एडमिशन लानो हागोन बिथांमोना पेइड खालामनांगोन एडमिशननि थाखाय आरो बे कोचिंआव बाहागो लानो हागोन इतिमध्ये जों नुनो मोन्दों माखासे स्टुडेन्टफ्रा फैगासिनो दङ एडमिशन लानो थाखाय जोङो बिथांमोननो एडमिशन होगोन जाहाथे बिथांमोनाबो बे खाबुखौ मोनो नाथाय जोंहा केपासिटिया खमखाय दिनैहाय बे नाम्बारखौ जों बारायनो हायाखै मोनसे लिमिटेड माबानि नाम्बारावनो थानानै जोङो बे प्रग्रामखौ सालायनो गोनां जादों आरो बे प्रग्रामा दिनैनिफ्राय जागायजेनबाय होननानै जों फोरमायबाय आरो बियो इट विल कन्टिन्यू फर 10 months 10 मासनि थाखाय बियो कन्टिन्यू जागोन दिनैनिफ्राय आरो जेरै जोंनि रेजिस्ट्रार सारा बुंबाय जे ब्लेन्डेड मडआव जागोन बियो माबा समावहाय अनलाइन मडआव माबा समाव अफलाइन मडआव बिथांमोना जोंनो खोथा होदों मासावहाय खनथामसो बेबादि जोंनि इउनिभार्सिटियाव फैनानै फिजिकेलि जोंनि स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्ट खालामगोन आरो बेबायदिनो कोचिंनि जे बेबस्था दं बे बेबस्थाखौ बिथांमोना अफार खालामगोन बे समावहाय बेखौनो फोरमायबाय जे जों आसा खालामदों इउनिभार्सिटिनिफ्राय जे 30 स्टुडेन्टफ्रा दा आवगायबोबाय बा सिलेक्शन मोनबाय बिथांमोननि गेजेरनिफ्राय जोङो फार्स्ट बेच हिसाबै जोङो 10-12 जनब्लाबो जुदि फाइनाल स्टेजसिम जों लांनो हायोबा बे मोजां मोनसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय खौरां जागोन बेनि थाखायनो जोङो बेखौनो आसा खालामनानै दिनै बे हाबाफारिखौ जागायजेनबाय जानो हागौ फैबाय थानाय समावहाय बांसिनै बे कोचिं सेन्टारनि गेजेरजोंहाय जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि सिभिल सार्भिसेस एसपायरेन्टफोर दङ बिथांमोननो बे खाबुखौ होलांबाय थानो हागोन गतिके आं बे समाव बारा बुंनो सानाखिसै दिनै बाहायनो इउनिभार्सिटियावनो जागोन इउनिभार्सिटियाव जोंहा गेस्ट हाउस दङ गेस्ट हाउसआवहाय बिथांमोना थाफैगोन आरो बेनिफ्रायनो जोंनि क्लासेसफोरखौ लानाय जागोन आरो जेब्लानाखि एकाडेमिक सेसना स्टार्ट जागोन जिहेतु जोंनि क्लासआ 9:30 स्टार्ट जानाय 4:30 जायो अफलाइन क्लासखौ जोङो 4:30 उनाव दोनदों 2 hours 3 hours जागोन बिथांमोना जेला फैगोन आरो अनलाइननि बेबस्थाखौबो दुरिं क्लास आवार नङा बेयो क्लासनि उनावसो जागोन जाहाथे बिसोरनि एकाडेमिक्सआ एफेक्ट जाया जोंहा बाहाय सिअ दङ वी हेभ सिअ विथ अस फ्रम दि टाकशिला स्कुल अफ सिभिल सार्भिसेस आई विल रिक्वेस्ट हर टू शेयर फ्यू वर्ड्स इन असामिस नमस्कार मैं तुलसीप्रिया बरलई सीईओ ताक्षाशिला स्कुल अफ सिविल सार्विसेस बोडोलैंड यूनिवर्सिटी प्रथमबार भावे आमी स्टाडी सेंटर स्टार्ट करिलो 30 स्टूडेंटरे स्पन्सर्ड एटु एटा कोर्स है बोडोलैंड यूनिवर्सिटी अंडर जिखिनि कलेजेस आछे तार जदि भाल स्टूडेंटे बा सिविल सार्विसेसर कारणे इंटरेस्टेड कोनबा स्टूडेंटे जदि आहिबो बिचारे आको नतुनके एडमिशन लब बिचारे तेलुके आमार वेबसाइट ताक्षाशिलार वेबसाइट चेक करिले হয় তাত আমি মান্থলি আমাৰ এটা স্ক্ৰিনিং টেষ্টৰ আমাৰ ব্যৱস্থা থাকে তেওঁলোকে স্ক্ৰিনিং টেষ্টত যদি কোৱালিফাই কৰে তেতিয়ালৈকে তেওঁলোকে কলেজৰ আন্ডাৰত এটু ফি ষ্ট্ৰাকচাৰতে তেওঁলোকে এটু সামান্য এটা ফিজ হয় এটু ফিজৰ ষ্ট্ৰাকচাৰতে তেওঁলোকে আমাৰ তাত ক্লাसेसবিলাক আৰম্ভ কৰিব পাৰিব আৰু মই ৰিকুৱেষ্ট কৰিম অথৰিটিৰ কাৰণে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি অথৰিটিক এইটো ৰিকুৱেষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ যদি তাৰ পিছতো বাহিৰৰ আপোনালোক কোনোবা ইণ্টাৰেষ্টেড যদি ষ্টুডেণ্ট আহি যায় তেওঁলোকক আপোনালোকৰ ইউনিভাৰ্চিটি আণ্ডাৰতে এনৰোল কৰাৰ কাৰণে ছাৰ এটা ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ তেওঁলোকক এইটো সুবিধা দিয়ক আৰু আপোনাৰ লগত যোগাযোগ কৰিলে আমাৰ বহুত বেছি আমি চেষ্টা কৰি আছোঁ যে এক্সক্লুচিভলি ফৰ UPSC হয় আমাৰ ইনষ্টিটিউটটো তথাপিও যেহেতু আমাৰ অসমত এতিয়া APSC এটা হাৱা এটা আছে APSCৰ প্ৰতি বেছি টান আছে ল'ৰা ছোৱালী গতিকে আমি UPSCৰ লেভেলত আমি তেওঁলোকক প্ৰিপাৰেশ্যন কৰাইছোঁ যাতে তেওঁলোকে APSCও ক্লিয়াৰ কৰিব পাৰে লগতে তেওঁলোকে নেশ্যনেল ৱাইজ যিখিনি এক্সাম আছে তাতো তেওঁলোকে এপিয়াৰ কৰিব পাৰে গতিকে তাক্ষাশিলা স্কুল অফ চিভিল সাৰ্ভিস আমাৰ নিজৰ হোষ্টেলো আছে যদি আমাৰ এক্সামত যদি ভাল মাৰ্কস পাই পেলাই কোনোবাই স্ক্ৰিনিং টেষ্টত আগবাঢ়ি যাব পাৰে তেতিয়াহ'লে তেওঁলোকক আমি অফলাইন আপোনালোকে গুৱাহাটীত আহিও কৰিব পাৰে আৰু আমি এইটো কথা দিওঁ যে যিসকলে আৰ্থিকভাৱে তেনেই দুৰ্বল তেনে শ্ৰেণীৰ যদি ভাল ল'ৰা ছোৱালীও আছে তেওঁলোকে পিছহুমুখি থাকিব নালাগে তাৰ বাবে সহায় কৰিবৰ কাৰণে তাক্ষাশিলা স্কুল অফ চিভিল সাৰ্ভিসেছ সদায় প্ৰস্তুত আগতেও আমি কৰি আহিছোঁ এইখিনি সহায় আজিও কৰিম গতিকে
যদি কোনোবা মনতে ভাবি আছে যে APSC আৰু UPSC কৰিম কিন্তু টকা পইচাৰ হেৰি কাৰণে অভাৱৰ কাৰণে কৰিব পৰা নাই মই তেনে ষ্টুডেণ্টক আগবাঢ়ি আহিবলৈ আহ্বান জনাইছোঁ কাৰণ পঢ়াৰ ক্ষেত্ৰত কোনো ধৰণৰ টকা পইচা বাধা হ'ব নালাগে বুলি ভাবিছোঁ আৰু এইটো আমাৰ এটা সামাজিক দায়বদ্ধতা গতিকে ধন্যবাদ শেষলৈ আকৌ এবাৰ ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ দৰে আমাৰ কেইবাখনো ইউনিভাৰ্চিটি আৰু কলেজৰ লগত আমাৰ ষ্টাডি চেণ্টাৰ চলি আছে আৰু মই ভাবোঁ যে ভৱিষ্যতে আৰু আগলৈও মানে এইবিলাক ষ্টাডি চেণ্টাৰবিলাক খুলি যাব পাৰোঁ আমি যাতে ল'ৰা ছোৱালীয়ে বিশেষকৈ দুখীয়া শ্ৰেণীৰ ল'ৰা ছোৱালীখিনিয়ে এইখিনি সুবিধা পাব পাৰে থেংক ইউ কি কয় Sponsored by 30 students. ইয়াতে প্ৰথমবাৰৰ বাবে কৰা হৈছে Actually, few নহয় university সিহঁতৰ হৈ মানে payment এইটো ইউনিভাৰ্চিটি বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিয়ে যিটো আজি ইনিচিয়েটিভ লৈছে এইটো ফ্ৰী UPSC APSC বুলি নহয় ফ্ৰী একেবাৰে নহয় ষ্টুডেণ্টৰ কাৰণে ফ্ৰী হ'ল কিন্তু তেওঁলোকৰ হৈ পেলাই তেওঁলোকৰ ফিজটো ইউনিভাৰ্চিটিয়ে পে' কৰি আছে গতিকে এইটো ফ্ৰী একেবাৰেই নহয় সেইটো ভাবিব নালাগে তেনেকৈ